सांग्रांथि खालामनायनि नोजोरजों साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि बे साइकेल हान्जा सुरनायजों लोब्बा लानानै निज्लागुरि गामिनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोनजों सावरायलांनो थाखाय मेल जथुमदों। बे जथुमनो लानाय मेलखौ दैदेननाय आनसलिकनि आफादगिरि, बाहागो लानाय गामिनि गावबुरा, गामिनि प्रेसिडेन्ट, गामिनि सेक्रेटारि आरो रायजो राजा नोंथांमोन, समाज सिबियारि नोंथांमोन, बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननो हरग्रोबाय। साइकेल सालायग्रा हान्जाखौ नोंथांमोना नाजावनानै लाबाय, बरायबाय। मानो थाखाय एबसुआ बे हाबाफारिखौ लादों बेखौ एसेबाबो मोनदांबाय आरो बियो गोदान बाथ्राबो नङा। सिगाङाव आथिंजों थाबायनानैनो लं मार्च खालामदों, नोंथांमोननि बे गामिजोंनो थांदों। बे समावबो जोंनि हारिनि सोलोंथाइनि सायाव बाथ्रा रायलायलांदों। स्कुलाव गारजेनफोरजों सावरायनायावबो जोंनि सोलोंथाइनि सोमोन्दैनो जों बुंलांदों। दा बेनिखायनो नोंथांमोना जोंनि थांखि नोजोरखौ मिथिगौ। शान्तिपुर हाई स्कुलाव जों गोबां खेब फैबाय। नोंथांमोननि बे थिंजायनि फरायसाफ्रा बांसिनानो शान्तिपुर हाई स्कुलाव थाङो। खाथियाव सोरबा थुक्राझाराव एफा एनै थाङो जानो हानाय। दा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि फरायसाफोरनि रिजाल्टआ मोजां नङा, जोबोद गाज्रि। आरो बिनि गेजेराव शान्तिपुरनिया जोबोद गाज्रिबाव। फार्स्ट डिभिजनानो सासेबो जानो नागिरा। फार्स्ट डिभिजनखौ बाद दोन, सेकेन्ड डिभिजनाबो खोब खम फरायसाफ्रासो सेकेन्ड डिभिजन जायो। थार्ड डिभिजन पास जानायाबो गंसे स्कुलाव गासै 12 जन 15 जन बेबायदिल' जायो। फरिखा होग्राफ्रा 100 जननिबो बारा होयो। दाथ' क्लास 9आव सोंहैयोब्ला, क्लास 10आव सोंहैयोब्ला गोबां फरायसा दं बेवहाय। एसे बुरजा स्टुडेन्टफ्रा फरिखा होगोन, नाथाय मेट्रिक रिजाल्टआ ओंखारगोन 12 जन 15 जन। दा बे फरायसाफ्रा जोंनिनो फिसाफोर, जोंनिनो फंबाय, जोंनिनो बिनानाव। बिसोरनि रिजाल्टखौ जों मोजां खालामनो हायाब्ला जोंनि गेजेरनिफ्राय, जोंनि न'खरनिफ्राय, जोंनि गामिनिफ्राय मोजां फरायसा ओंखारनाय नङा। दा बेखौनो नोजोर होनानै केन्दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दागगारिनिफ्राय साइकेल सालायनानै गाबोनसिम आनसलिकनि सिंनि गामिफ्राव हाबलांनानै बिमा बिफा, फरायसा रायजो राजाफोरजों सावरायलांनो नागिरदों, सांग्रांथि खालामलांनो नागिरदों जे जोंनि शिक्षाखौ, जोंनि सोलोंथाइखौ फोसाबनायनि थाखाय बयबो खामानि मावनांसिगोन। जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बयबो जोथोन लालायनांसिगोन। जोंनि फिसाफोरखौ बयबो जोथोन लालायनांसिगोन। दिनै स्कुलाव दंजोबो, दा शान्तिपुर हाई स्कुलावबो रायलायलांगोन। फरायसाफोरजोंथ' जों गोबां खेब रायलायदों। दिनै बेवहाय जोंजों फरायसाफोर गैफाया। दा फरायसाया फरायनायजों लोगोसे, सोलोंनो गोसो जानायजों लोगोसे बिमा बिफाया मदद खालामनांगोन, फोरोंनांगोन। होनब्लासो जोंनि गथ'फ्रा लेखा रोंगोन। 1945 मायथाइयावनो 1900 ना बिनि आगोलावनो नील आर्मस्ट्रंआ अखाफोराव मानसि थानो हायो ना हाया, गुबुन हादोरनिया मानसि थिनहरनो हायाखै। भारतनाबो रकेट हरदों, मानसि थांनो हायाखै। गुबुन हादोरनियाबो मानसि थाङाखै, रकेट हरदों। सैमा मासे हरफायोनो आनजाद नायै सैमाया थैबोगोन ना थांबोगोन। मेसिन हरफायोनो हा खेबखांनानै लाबोनांगौ, टेस्ट खालामफैयो बेयाव जिब जुनार थानो हायो ना हाया, अक्सिजेन दङ ना गैया। दा एसेबांसिम मानसिनि खामानि मावनाया जौगानायनि उनाव जों बर'फोरनि
जि सोलोंथाइ बियो जोबोद गोग्लैसोनानै दं, जोबोद उन जानानै दं। गुबुनफोरनिया नाथाय जोबोद दावगाबाय, गोदान ग्रह दिहुननायाव बेस्थ'। ग्रहफोराव जों थाग्रा बुहुम बायदि मानसि थानो हायो ना हाया बेखौ आबिष्कार खालामनायाव बेस्थ'। नाथाय जों दिनैबो मेट्रिक फेल जायो, मेट्रिक फेल जायो जोंनि फरायसाफ्रा। होनबा जोंनि थांना थानाया बेसेबां गाहाय थाखोआव दङ, जायनि थाखायनो जों जौगानो हायाखै। बोसोर बोसोर 5 बोसोर 10 बोसोर बारलांबाबो जोंनि अबस्थाया सोलायाखै। ओंखायनो जों बुंबाय थादों, मालायनिया 100 लेखा रोंबाय, दिनै आमेरिकानि खोथा, जापाननि खोथा, केरेलानि खोथा, मिज'रामनि खोथा, 100 लेखा गोरों। आरो बिनिखायनो बिसोर मानसिफोरनि खुगायाव रायखांजाबाय थानाय मोनसे देश बा हादोर बा जाथिफोर जाबाय। बांलादेशखौ जों रायखाङा, भुटानखौ जों बारा रायखाङा, म्यानमार थाइलेण्डफोरखौ जों बारा रायखाङा। बिसोरो जाबाय दावगानो हायि हादोरफोर, जौगानो हायाखै। जौगानो हायिनि गुदियावनो जाबाय सोलोंथायाव दावगानो हायाखै। बेखायनो दावगानाय आरो फावसायनाया सोलोंथाइजों गोथौ सोमोन्दो दं। बर'फोरनिखौ सेन्सास खालामनानै दिहुनदों एबसुआ। गावनि नामखौ फावथेनजों सहि होनो रोंनायखौ लाफानानै 100 जनाव 40 जनाल' लेखा फरायनो रोंगौ बर'फ्रा। 60 जना रोङा, जाम्बा जाम्बि, गावनि नामखौ आसि बिमाजों सहि होयो। दा नाथाय मालायफ्रा 100 लेखा गोरों। होनबा बे हारिखौ जों बोरै बयबो मिथिनाय जौगासार हारि खालामनो? जोंनि थाखाय साननो गोनां। केरेलानिया दिनै 100आव 94 पइन्ट सामथिं। केरेलाया दिनै मानसिफोर लेखा फरायनायनि बाथ्राखौ सानाखिसै। जों पेपाराव फरायनानै मोनदों, मेगाजिनफ्राव फरायनानै मोनदों। दिनै बिथांमोना मोख्रानो लेखा फोरोंनो नाजादों। मोख्राया मानसिनि माप लायो, आव फावखौ लायो। बे मोख्रानो लेखा फोरोंनो नाजादों दिनै। नाथाय जोंना मानसिया लेखा फरायनो हायाखै, बिसिना दिनै मोख्रानो लेखा फोरोंनो जागायजेनदों। मिज'रामा दिनै 100 थांसै। जेसेबां अफिसार नांगौ गावसिनि जोब, जेसेबां प्रफेसार नांगौ गावसिनि जोब, जेसेबां लेखा गोरों नांगौ गावसिनि जोब। दा भारतखौ सालायनो IAS IPS नांगौ, बेखौबो मिज'रामनिफ्राय दिहुननाय जाथों होननानै थांखि लादोंनो। मिज'रामा जौगानाय दिनै, जों नाथाय दावगानो हायाखै, दासिमबो बे थाखोआवनो दङ। बेनि गुदियाव जोंनि सोलोंथाइनि थासारि। मिज'रामनि गामियाव, केरेलानि गामियाव, गामिनि गावबुरानियाव सोङोब्ला नोंथांमोननि गामियाव साबैसे IAS IPS अफिसार दं होननानै सोंनांगोन। जोंनि बर'नि गामियाव बे निज्लागुरि गामिनि गावबुरानाव सोङोब्ला नोंथांमोननि गामियाव साबैसे मेट्रिक पास दं बेखौसो सोंनांगोन। जोंनि गामियाव सोङो मेट्रिक पासखौ, केरेला मिज'रामनि गामियाव सोङो IAS अफिसारखौ। होनबा जों बेसेबां उन दं। केरेला मिज'रामनि गामियाव सोंगोन प्रफेसारा बेसे बुरजा दं, जोंनि बर' गामियाव सोंगोन PU पासआ साबैसे दं। होनबा जों बेसेबां उन जानानै दङ। बेनिखायनो नोंथांमोन, जोंनि बे सोलोंथाइखौ फोसाबनायनि दिनै सम जादों। जोंनि मानसिफ्रा दिनै साख्रि नागिरनानै मोनाखै, नाथाय गुबुनफोरनिखौ दिनै साख्रिया उल्था मानसिखौ नागिरदों। साख्रिया मानसि नागिरदों। प्राइभेट कम्पानिफ्रा मोजां मोजां इन्जिनियारफोर नागिरदों, मेनेजमेन्ट एक्सपार्ट नागिरदों। गुगल कम्पानिया, टाटा कम्पानिया, एयारटेल कम्पानिया, रिलायन्स कम्पानिया, साहारा कम्पानिया, माइक्रसफ्ट कम्पानिया दिनै फार्स्ट क्लास इन्जिनियार नागिरनानै हांखुर जादों। फार्स्ट क्लास MBA मेनेजमेन्ट एक्सपार्ट नागिरनानै हांखुर जादों। नाथाय जोंहा साख्रि नागिरनानै मोनाखै।
गुबुनफ्रा साख्रिजों उन उन नागिरजानो गोनां जादों। दानबा बियो मानो जों शिक्षायाव दावगानो हायाखै, सोलोंथायाव जों दावगानो हायाखै। थ' बेनिखायनो बेफोर बाथ्राखौ साननो गोनां दं। नरेन्द्र मदिया प्राइम मिनिस्टार जानायनि उनाव दिल्लीनि सासे गथ'आ प्राइम मिनिस्टार अफिसाव लाइजाम हरदोंनो आरो सोंहरदों महात्मा गान्धीखौ माब्ला भारतनि बिफा होननानै फोसावजेननाय। PMO अफिसा प्राइम मिनिस्टारनि अफिसनिफ्राय बे गथ'नो फिननाय हरनो फाइल बुग्लुं बुग्लुं नागिरदोंनो जे महात्मा गान्धीखौ माब्ला भारतनि बिफा होननानै फोसावजेननाय। नागिरबाबो मोनाखै आरो बे गथ'नो फिननाय हरनो हायाखै। बे गथ'आ बेसेबां ब्रिलियान्ट, बेसेबां टेलेन्ट होनबा जोंनि गथ'फ्रा बिसोरजों फेर मारिनांगोन, जुजिनांगोन। मेट्रिक रिजाल्ट बायदिनो भारताव CBSE मेट्रिक रिजाल्ट दं। CBSE कोर्स बिसिना टटेल नाम्बारा 600 नङा 500। थांनाय बोसोराव देग्लाय 2019आव थांनाय बोसोराव 3 गथ'आ एखे नाम्बार मोनदों हाइस्ट। 500नि गेजेराव 499 एक नाम्बारल' खम। 3खौबो सोंदों खौरांगिरिफ्रा। सासेनाव सोंग्रोदों नोंनि रिजाल्टखौ लानानै नों गोजोननाय दंना गैया? फिननाय होदों आंहा गोजोननाय दं। मानो? आंना भारतनि गेजेरावनो हाइस्ट मार्क। सासेनावबो सोंदों नोंलाय गोजोननाय दंना गैया? आंहाबो गोजोननाय दं। मानो? अल इन्डियानि गेजेराव हाइस्ट नाम्बार। सासेनाव सोंबावबाय नोंलाय गोजोननाय दंना गैया? सार आंहा गोजोननाय गैया। मानो गोजोननाय गैया नों? आंनि 1 नाम्बारखौ दानदों आरो आंनि बे 1 नाम्बारखौ बबे साबजेक्टखौ दानदों? मानो दानदों? बेखौ मिथिनो थाखाय आं RTI होबाय। CBSE नि बर्डनाव आंनो 100आव 100 नांगौ, 500 नाम्बाराव 500 नाम्बार नांगौ। गोजोननायानो गैया 1 नाम्बार खमावनो। बेयो जाबाय CBSE कर्सनि छात्रफोर। नाथाय जोंनि छात्रफ्रा, शान्तिपुरनि छात्रफ्रा मेट्रिक पास जायाखै। मालायफ्रा 1 नाम्बार खम मोननायखौनो दिनै गोजोननाय गैया होननानै बुंदों। दा बेनिखायनो रोङियाबो जोंनिनो फिसा, एसे रोंनायाबो जोंनिनो फिसा, गाबोन गोरों जाबा जोंनिनो फिसा। जोंनि बे गथ'फोरखौ फोरोंनायनि सम जाबाय। मानोना मोनसे हारिया गेरेमसा हारि जानोब्ला बे हारियाव लेखा गोरों थाथारनांगोन। दिनै जों गुवाहाटी हाइकर्टआव थांबा, बिसार टिचारनि खामानि मावनो थांब्ला बर' उकिल नागिरनानै मोना। सुप्रिम कर्टआवथ' गैखायानो। डिस्ट्रिक्ट कर्टआवबो थानो नागिरा, साब डिभिजन कर्टआवबो थानो नागिरा। जों उकिल बानायनो हायाखै। हारियाव प्रफेसार नांगौ, गिदिर गिदिर प्रफेसार। दिल्ली इउनिभार्सिटिनि, नेहुनि, जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटिनि, सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि जों बानायनो हायाखै। बिसोरखौ जों सोरखौ बानायनो, बहानिफ्राय बानायनो? जोंनि फिसाजो फिसालाफोरनिफ्रायनो बानायनांगोन। थ' बेनिखायनो निज्लागुरि गामिनि आइ आफा नोंथांमोन, गथ'फोरखौ लेखा फोरोंनायनि सम जाबाय। शान्तिपुरनि रिजाल्टखौ थिग खालामनायनि सम जाबाय। बुंनाय जादों गथ'आ सम्पति। आंनि फिसाया जुदि इन्जिनियार जायोबा 1 कौटि बेथन मोनगोन, न'खरा सोलिगोन। आंनि फिसाजोआ जुदि डक्टर जायोबा 5 लाख बेथन मोनगोन, आंनि न'खरा मोजां सोलिगोन। आंनि फिसालाया जुदि प्रफेसार जायोबा 1 लाख बेथन मोनगोन, आंनि न'खरा सोलिगोन। होनबा बे सम्पति नंगौना नङा? ओंखायनो गथ'आसो बयनिबो मा खालायगोन? फेल जानाया मा खालायगोन? थ' बेनिखायनो दिनै हारियाव साननो गोनां जादों। आरो जुग जुग रायजो जाबोनाय बर'फ्रा, रायजो गोनां राजा गोनां बर'फ्रा दिनैबो दावगानो हायैनि गुदियाव बे सोलोंथाइया जौगायैनि थाखायनो, बे सोलोंथाइया दावगानो हायैनि थाखायनो। बेनिखायनो बिनि फारसे सांग्रां जालायनायनि बयहाबो सम जाबाय। जोंनि बिजनियाव फस्लाबारि दैमालु हाइ स्कुल दं, भेन्सार, सरकारि जायाखै। देग्लाय 2019आव 93 जन मेट्रिक परिखा होदोंमोन। 93
रिजाल्टआ ओंखारबाय सानैल' पास जादों 91आनो फेल जादों। जोंनि रिजाल्ट होमबा हारि दानायनि बाथ्राखौ जों सोरखौ लानानै खालामो? बेनिखायनो मोनब्रै थाखोनि मानसिफ्रा बर'फोरनि शिक्षाखौ जौगाहोनो थाखाय सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनांसिगोन। 1 नाम्बाराव फरायसायाथ' फरायनांखागौ। जों स्कुलाव थांनानै बुंहैदों, दाबो बुंगोन शान्तिपुराव। सेकेन्डआव मास्टारफ्रा फोरोंनांगोन, फोरोंगिरिया फोरोंनांगोन। मास्टारफोरजोंबो जों रायलायदों आलादा। 3 नाम्बाराव बिमा बिफाया जोथोन लाथारनांसिगोन। 3 नाम्बाराव बिमा बिफा। 4 नाम्बाराव समाज। गिदिर मानसिफ्रा बुंलांदों गथ'फ्राथ' स्कुलाव 3 घन्टा 3.5 घन्टाल'सो थायो। बांसिन समखौ बहा थायो? न'आव थायो। न'आव सोर फोरोङो? बिमा बिफा थायो। गिदिर मानसिफ्रा बेखायनो बुंदों बिमाया हेड मास्टार। बिमानि खोथाखौ लासिनो जोंबो बिदिनोमोन। आइनि सिगाङाव बिमानि सिगाङावसो गोरबोनि खोथाखौ बुंनो हायो। ओंखायनो बिमाखौ हेड मास्टार होननानै बुंदों। बिफाखौ लोगो फोरोंगिरि होनदों, एसिस्टेन्ट टिचार होनदों। न'नि दानबा हेड मास्टार जानानै बिमाया फोरोंनांसिगोन। आरो जायनि गथ'फ्रा दिनै मोजां जादों, गिदिर गिदिर मानसि जादों, बे बिमाफ्रा थिग बिमाफ्रा फोरोंनायनि थाखायनो जानायखौ जों नुदों। बिफाफ्राबो एसिस्टेन्ट टिचार जानानै लोगो फोरोंगिरि जानानै दायित्व लानांसिगोन, फोरोंनांसिगोन। इउनिफर्म नांगौनो, लेखा नांगौनो, कलम सिलट पेन्सिल नांगौनो, टिउसन लानांगौनो, कचिं क्लास जादोंनो, बहाबा बादायलायनाय जादोंनो, बेबायदियाव गुरुत्व होनांसिगौ। बरपेटा पाठसालायाव आनन्दराम बरुवा एकाडेमि जुनियर कलेज दं। बेवहाय बोसोरफ्रोमबो गोदान फरायसाफोरखौ बरायनायनि फ्रेशमेन ससियेल डे फांसन जायो। गोदान फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव फुरा गार्जेनफ्रा फैजोबो, बिमा बिफाफ्रा फैजोबो, गासिबो बाहागो लाफैजोबो। आंनि फिसाया माबायदि फरायदों, आं जे बेयाव फैसा खरस खालामनानै गथ' फोरोंबाय, आंनि गथ'आ मोजां जागोन ना जाया? बे स्कुलाव मा प्रग्राम जायो, मा हाबाफारि जायो? कुइज कम्पिटिसनाव दोनलाङो, बादायलायनायाव दोनलाङो, स्कुल उइकनि बान्था राननायाव फैयो। फुरा बिमाया खिथु फुरा बिफाया खिथु मा जादों आंनि फिसालानि स्कुलाव, मा जादों आंनि फिसाजोनि स्कुलाव, फुरा खबर लादों। जोंनाथ' लायाखै। एलपि स्कुलसिमबो दोनलाङाखै, एमइ स्कुलसिमबो दोनलाङाखै, हाइ स्कुलाव गार्जेन मिटआव थाङाखै, हाइ स्कुलाव सोलोंथाइनि रायलायनायाव थाङाखै, मास्टारफोर लेंहरनायाव थाङाखै। खिन्थु जेब्ला टेस्ट परिखायाव फेल खालामबाय, फेल जाबाय, हेड मास्टारनियाव थांदों, सार आंनिखौ पास खालामदो। एबसुनियाव थांदों, फंबायमोन रायलायनानै होदो, दिनै बुंहैदों। थ' बिनिखायनो नोंथांमोन जोथोन लानांसिगोन, दायित्व लानांसिगोन। मालायफ्रा फिसाजो फिसालानि उन थाफा सिला नोजोर होगासिनो दं। आरो बिसिनि गथ'फ्रानो दिनै डक्टर, इन्जिनियार, अफिसार, प्रफेसार, उकिल। जोंनिया नाथाय खामला मावग्रा, हाजिरा मावग्रा, बेंगालराव हाजिरा मावहैग्रा, खैला बुरनो थांग्रा मेट्रिक फेल जादों। होनबा जों बर' हारिखौ बोरै दानो? बर' हारिखौ बोरै दानो? बेनिखायनो फिसाया सम्पति, फिसाखौ सम्पति बानायनांसिगोन। बे खोथाफोरखौ लानानैनो केन्दुवार आन्सलिक एबसुआ गामि गामि साइकेल सालायनानै बर' रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनायनि नोजोरजों बे हाबाफारिखौ लादों आरो नोंथांमोनखौ रायदावफैदों जे सोलोंथायाव गोसो होनांसिगौ, शिक्षा जौगानायाव गोसो होनांसिगौ। गोबाव बुंनो लुबैयाखै। गामिनि गावबुरा, गामिनि प्रेसिडेन्ट, गामिनि सेक्रेटारि, महिला दा परिखा जानोसै नै, ओरै जायाखै राज फुजा धुमधाम
18 थारिख ना मालाबानिफ्राय कार्तिक फुजा फिसालाया थांदों फिसाजोआ थांदों राज फुजा कार्तिक फुजा मानो हगार हरदों परिखाया बावला सोर बुंगोन बेखौ सोर जोथोन लागोन बेखौ टेस्ट परिखा दाख्लै जोब्बाय मेट्रिक परिखा बावला 12 माहिलिनि परिखा बावला फुजायाव मानो थांदों बेरायनो मानो थांदों नों बुङाबा फिफाया नों बुङाबा बिमाया नों बुङाबा गामिनि मानसिया सोर बुंगोन दा सोर बुंगोन भिडिअ लाबोनायनि सम दं सिनेमा लाबोनायनि सम दं थियेटार लाबोनायनिबो सम दं नाथाय परिखा खाथियाव भिडिअ लाबोनानै होयो परिखा खाथियाव सिनेमा लाबोनानै होयो परिखा खाथियाव थियेटार लाबोनानै होयो दा दालाबोथ' थारिखखौ सोलाय नोंगौ हारिमुआबो थांनांगोन रंजानांगोनबो नायनांगोनबो परिखानि सम दा दालाबोथ' सिगाङावनो लाबोनांगौमोन नङाबा उनाव लाबोनांगौमोन सोर बुंगोन बेखौ गावबुराया नोजोर होनांगोन प्रेसिडेन्टआ नोजोर होनांगोन सेक्रेटारिया नोजोर होनांगोन गामिखौ दायित्व लानांगोन नोंनि फिसाजा आंनि फिसाजा गामियाव शिक्षानि सोलोंथाइया मोजां जानांगौ नोंनिया मोजां जाग्रोबासो आंनिया जागोन आंनिया मोजां जाग्रोबासो नोंनिया जागोन नोंनि आंनि मोजां जानायनि उनावसो गाबोन बैनिया जागोन बोसोर बा 10 बोसोरनि उनाव बयनियाबो जायोबा गामियाव सोलोंथाइनि थासारिया मोजां जागोन आरो बयनिबो फिसाफ्रा लेखा गोरों जागोन बे परिबेसखौ बानायनांगोन मेट्रिक रिजाल्ट होनांगोन फार्स्ट डिभिजन ओंखारदों गामिनिफ्राय सेकेन्ड डिभिजन ओंखारदों गामिनिफ्राय पिअ रिजाल्ट होबाय पास जानाय ओंखारदों गामिनिफ्राय बिए रिजाल्ट होबाय पास जानाय ओंखारदों गामिनिफ्राय एमए नि रिजाल्ट होबाय पास जानाय ओंखारदों गामिनिफ्राय उमुकनि फिसालाया इन्जिनियार जाबायनो उमुकनि फिसाजोआ प्रफेसार जाबायनो गामियाव एलपि स्कुलाव लाइब्रेरियाव ज' हिनजाव हौवा सेंग्रा सिख्ला बोराय बुरै ओंखारलायनानै बरायनायनि हाबाफारि लानांगौ बे जाबाय गामियाव सोलोंथाइनि परिस्थितिखौ परिबेसखौ गाहाम खालामनायनि मोनसे लामा बेखौ खालामब्लासो गामियाव सोलोंथाइनि थासारिया साबखांगोन सोलायनाय फैगोन बयबो सानगोन फरायनांमारसिगोन फोरोंनांमारसिगोन बेनिखायनो बेफोर हाबाफारिखौ लानांगौ गाव गावबागाव बेस्थ' जानायजों लोगोसे आबाद मावनाय बेफार खालामनायाव बेस्थ' जानायजों लोगोसे गामिखौबो फोसाबनो थाखाय आवगायनांगौ जेबो राजखान्थिनि आफादनि बेले बेजे लालायालाबानो जे उमुकनि फिसालाया इन्जिनियार जाबायनो उमुकनि फिसालाया फार्स्ट डिभिजन जाबायनो उमुकनि फिसालाया प्रफेसार जाबायनो जेरावखि फरायहैया गामियाव लेंहरनानै ज' बरायलायनांगौ जोंनि गामियाबो प्रफेसार ओंखारो जोंनि गामियावबो फार्स्ट डिभिजन ओंखारो गौरब मोनसे खालामनांगौ होनबासो बै उन्दै उन्दै गथ'फ्रा थुलुंगा मोनो आंबो फरायनांसिगोन आंबो सोलोंनांसिगोन बे साननाया फैयो थ' बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों गामिनि थासारिखौ जाहाथे नोंथांमोना फोसाबलायनो दायित्व लायो बयबो फोसाबो सप्तायाव खेबसे मालाय गामिनि रायजोफ्रा ओंखारो बबेबा गामियाव एलपि स्कुलाव हाग्रा दुबाय नामा गोबोरखि जाबाय नामा लाइब्रेरियाव हाग्रा दुबाय नामा गोबोरखि जाबाय नामा फोसाबो आरो सावरायो बेबायदि मोजां गामिफोरबो दङ बोसोराव खेबसे शिक्षानि सायाव सोलोंथाइनि सायाव बाथ्रा सावरायो आरो बेयावनो बरायो मोजां रिजाल्ट खालामनायफोरखौ बेफोर गामिफ्राव दिनै मेट्रिक रिजाल्टआ पिअ रिजाल्टआ बिए रिजाल्टआ मोजां जाबोगासिनो दङ ओंखायनो नोंथांमोननि गामियावबो बे दायित्वखौ लागोन बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनायनि बाथ्रा बुंदों बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानांगौब्ला 1 नाम्बार सोलोंथायाव जौगानो थारनांगोन 30 लाख दंनो बर'फ्रा 30 लाख आसामाव 30 लाख बर'फोरनि गेजेराव 6 जनल' भारतनि अफिसार दं दा जोंनाव भारतनि अफिसारा 6 जनल' मिसिंफ्रा 3 लाखसोल' जागोन गोबां अफिसार दं कार्बिफ्रा 3-4 लाखसोल' जागोन गोबां अफिसारफोर दं बर'फोरनाव 6 जनल' अफिसार दं बेजों बोरै हारि दानो बेल'जों बोरै हारि जौगानो थ' बेनिखायनो सोलोंथाइ जौगानायनि लेखा फरायनायनि जोंनाव आन्दलन फैनांगौ जांख्रिखांनाय फैनांगौ बिमा बिफाया दायित्व लानांगौ गामिया दायित्व लानांगौ महिलाफ्रा आइजोफ्रा दायित्व लानांगौ नोंथांमोननि गामिनिफ्राय जाहाथे मोजां लेखा गोरों ओंखारो सोलोंथाइया जौगायो बेखौनो आसा खालामबाय खावलायबाय
बयबो मिथिखागौ बुजिखागौ रायजोफ्रा हयथ' फैबावगौमोन माइ हानाय बोथोर मोसौ दोस्लायनाय बोथोर ओंखाम जानायनि सम बयबो दुब्लियावसो दं दा बोथोरा गोरोबाखै थेवबो नोंथांमोना जब जब बाहागो लाफैबाय सोलोंथाइनि सायाव जाहाथे मोजां सिन्थाफोरखौ खालामलायो नोजोर थांखिया जाबाय बर' माहारिया बुहुमाव जाहाथे गेरेमसा हारि महरै गायसनजायो आरो शान्तिपुर हाई स्कुलनि रिजाल्टआ जाहाथे मोजां जायो बेनि थाखाय नोंथांमोना गथ'फोरखौ दायित्व लायो बेखौनो खावलायनानै आरो नोंथांमोननि मददखौ जेब्लाबो आसा खालामनानै फिन खेबसे नोंथांमोना आंनि साबायखरखौ हरबावनानै आंनि बुंनायखौ आं बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।